प्रीति नार्जिनारि बिथाङा केस होबाय। गोजोन्थों लोगोफोर, नोंथांमोनाथ' ससे इन्ट्र' भिडिअ नुबोखाबाय एनिथिं एमजि नि हाबा जानाय ससे भिडिअ नङा होमबा। दा बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों आरोखि ना। दाथ' गोबां गोसारगासिनो दङ ससियेल मिडिया ना, ससियेल मिडिया गोबां भाइरेल जागासिनो दङ। बिनि थाखायनो आङो नोंथांमोननो बे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आरोखि ना। दा आङो बेखौसो बुंगोन आरोखि ना, सासे हाबा जाखानाय मानसिया बोरै आरो गुबुन सिख्लाखौ लानानै थांनांगौ नङा होमबा, बे बोरै जाथावना नङा होमबा। दा बिसोरो माने सानैबो फोरमायदों आरोखि ना, स्टारलिं नार्जारि बालाझार गामिनि ना, ओमफ्राय एमजे एनिथिं एमजे इउटुबार, बियो बिराद गुनि गियानि मानसि रायलायनाय साइसआव आरोखि ना। दा बिसोरो बुंदों आरोखि ना, माने जोङो गोसो गोरोबलायनायनि गेजेरजोंसो फैदों होननानै फोरमायदों आरोखि। दा बेथ' जाथावना नङा। एनिथिं एमजिआ सासे फिसा दङ, हिन्जाव दङ। बे सासे हिन्जाव फिसाखौ गारनानै बियो दस्रा सिख्लाजों बोरैहाय गोसो गोरोबनानै थांनो मोननो नङा होमबा लोगोफोर। दा बियो माब्लाबाबो गनायथाव नङा आरो बे मानिजाथाव नङा। आरो बै माबाया स्टारलिं नार्जारिया रायजोफोर, बेबोथ' सिख्ला मानसियानो दे, सासे हिन्जाव गोनांखा, न'खर गोनांखा, फिसा गोनांखा ना। मोनसे न'खरखौ सिफायनानै, मोनसे न'खरखौ दुखु होनानै, सासे हिन्जावनि गोसोखौ दुखु होनानै सासे हिन्जावनि फिसायखौ सेनानै लानो नागिरनाय, बे माब्लाबाबो गनायजाथाव नङा आरोखि ना। बिसोर सानैबो बुंदों गोसो गोरोबनानै फैदों। गोसोखौ बोरै गोरोबनो नङा होमबा। बेहा हिन्जाव दंखायो, बेहा सिख्ला मानसि, आरो डिभर्स जायाखै एनिथिं एमजिआ ना, डिभर्स जायाखै। बिनि थाखायनो आं बे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों आरोखि ना, डिभर्स जायाखै बियो, गुबुन सिख्लाखौसो लानानै खारबाय आरोखि। दा बेखौसो बुंगोन आङो, सासे फिसा गोनांखा, हिन्जाव गोनांखा, न'खर गोनांखा मानसिया सिख्ला मानसिजों बोरैहाय गोसो गोरोबनानै खारनो मोननो। बिनि थाखाय एनिथिं एमजिआ साजा मोननांगौ, जेल जानांगौ, पानिशमेन्ट मोननांगौ रायजोफोर। बेबो माब्लाबाबो समाजाव, जोंनि बर' हारियाव गनायजाथाव नङा। सासे न'खर गोनांखा, हिन्जाव गोनांखा मानसिया बेबायदि जानायनि जेबो माबा सुबिदा गैया आरोखि ना जोंनि बे बर' समाजाव। ओमफ्राय आं बयखौबो बुंगोन, स्टारलिं नार्जारि सिख्ला जानानै सासे गथ' गोनांखा, हिन्जाव गोनांखा मानसिजों गोसो गोरोबनानै थांदों होननानै बुंदों, नाथाय बे गनायजाथाव नङा। खोथाया बे नङा आरोखि ना। माने बिसोर सानैनि साननाया रायजोफोर ओरैबायदि जादों आरोखि ना, दा गावसोर जेबो दायखौनो मावाखै आरोखि, दायखौनो मावाखै। माने सेंग्रा सिख्ला जों गोसो गोरोबदों, हाबा जानो नागिरदों, जों हाबा जागोन, नैबे सिस्टेम आरोखि बिसोरनि बुंनाया। खिन्थु बेथ' नङा। बेहा सिख्लासो, बेहा हिन्जाव गोनांखासो, बोरै जानो जाया ना। बिराद गिदिर दाय मावदों एनिथिं एमजि। बेनो जाबाय मानसिनि गुनि गियानि ना। नोंथ' बिराद मोजां मोजां खोथा बुङोमोन एनिथिं एमजि, मालायखौहाय बिराद मोजां गोदै रावजों बुजायोमोन आरोखि ना, सोरनिबा खारनाय, सोरनिबा माबानाय, नैबे बाथ्राखौ बुङै बुङै भिडिअ खालामोमोन आरोखि ना। दिनै मिथिनो मोनबाय एनिथिं एमजि, नोंथाङा जे इसेबां गुन्दा मानसि ना, इसेबां गुन्दा मानसि, हाबा जाखानानै सासे हिन्जावनि गोसोखौ दुखु होनानै गुबुन हिन्जावजों हाबा जानो खारखुमानानै थानाय बे मानसिनि आखु नामा? बे मानसिनि आखु रायजोफोर, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमाय ना। मानसि मोजाङा सासे हिन्जावजोंनो संसार जायो। सासे हाबा जाखानाय हिन्जावखौ दुखु होनानै गुबुन सिख्लाजों लाइन मारिया माब्लाबाबो दस्रा हिन्जाव लानो साना आरोखि मानसि मोजाङा। दिनै एनिथिं एमजिआ सासे गुन्दाखा, सासे गाज्रि मानसिखा। बेनि थाखायनो दिनैहाय बे आखुआ ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां भाइरेल जागासिनो दङ नङा होमबा लोगोफोर। ओमफ्राय बै स्टारलिं नार्जारि, बेखौबो आं बुङो आरोखि ना, सासे सिख्ला जानानै सासे फिसा गोनांखा मानसिखौ, हिन्जाव गोनांखा मानसिखौ गोसो गोरोबनानै थांदों होननो लाजिया नामा? लाजिनाय मोनाखै?
सिख्ला जानानै जे सासे बोराइजों हाबा जानो खारखुमा लांनांगौ बा गोसो गोरोबलायनानै थांदों होननांगौ बे गनायजाथाव नामा? बेथ' माब्लाबाबो गनायजाथाव नङा रायजोफोर। बिनि थाखायनो बिसोरखौ जेराव मोनो बावनो हमनो सेस्था खालाम, बोबाव खारनांगौनो ना। दानि ससियेल मिडियानि जुगाव नों न'आव उन्दुनानै था, थेवब्लाबो नोंखौ हमहैगोन आरोखि ना। बिनि थाखायनो ना बे गनायजाथाव नङा। आं बाराखौ बुङा दै रायजोफोर। ओमफ्राय आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौसो फोरमायगोन आरोखि ना, बै जे एनिथिं एमजेनि जे प्रिति नार्जारिखौथ' बियो डिभर्स होआखै। डिभर्स होदोंमोनब्ला दस्रा खोथामोन आरोखि ना, डिभर्स जानायमोनब्ला। खिन्थु डिभर्स जाया मालायनो जे गुबुन हिन्जावखौ लानानै थांनाय बे जायाखै, गनायजाथाव नङा। साजाखौ मोननांगोन आरोखि ना एनिथिं एमजेआ। दा आं बेखौसो फोरमायगोन आरोखि। आरो आं बे भिडिअनि गेजेरजों माखासे खोथाखौ फोरमायहरबावनोसै आरो दिनैहाय मोनसे गोजोनथाव खौरां आरोखि ना। बे खौराङानो जाहैबाय, नोंथांमोननो आं खोन्थालांगासिनो दं दै लोगोफोर, नोंथांमोना खोनासंलां भिडिअखौ। ओरैबायदि जाबाय माने प्रितिया केस होबाय आरोखि ना एनिथिं एमजेखौ। दिनैहाय पुलिस केस होनाय जाबाय आरोखि ना। आं बिराद मोजां मोनदों आरोखि लोगोफोर, बिराद गोजोनथाव खौरां। दा मानो मोजां मोनदों होनोबा, नोंथांमोननि सिगाङाव आं फंनैसो खोथा सावरायनि आरोखि ना, रायलायनि एसे। दा आं मानि थाखाय मोजां मोनदों होनबा, एनिथिं एमजेआ सासे गथ' दङ, सासे हिन्जाव दंखायो ना। गोबां रायजो राजाफोरखौ, गोबां गामिनि बिदा फंबाय, सेंग्रा सिख्ला, बोराय बुरै गासिबखौबो साखि दोननानै बियो प्रिति नार्जारिजों हाबा जाबायमोन, गथ' सासे खांबायमोन आरोखि ना। दा बियो गुबुन सिख्ला लानानै खारदों आरोखि ना, प्रिति नार्जारिनि गोसोखौ दुखु होनानै। बिनि थाखायनो आरोखि ना, सासे हिन्जावखौ दुखु होनानै गुबुन सिख्लाखौ लानानै खारनायखौ रावबो मोजां मोना आरोखि ना, समाजाव मोजां मोना रायजोफोर। नोंथांमोना मा सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। प्रिति नार्जारिया जे एनिथिं एमजेखौ केस होदों, बिराद बरिया, मोजां, गुड टाइम आरोखि ना। थिग टाइम माबायावनो केस होनानै लानो रोंबाय आरोखि ना प्रिति नार्जारिया। दा प्रिति नार्जारिनि खामानिखौ बै आयेनानो मावसिगोन आरोखि ना, आयेनानो मावसिगोन। एनिथिं एमजे बोबाव खारनानै गनो, नङा होमबा रायजोफोर। सासे हिन्जाव थाखानानै, गथ' थाखानानै एसेबां आजादि नोङो आरो गुबुन हिन्जाव लानो, बे माब्लाबाबो जाया आरोखि ना। समाजाव गनाया, समाजाव गनायजाथाव खामानि नङा आरोखि ना। बिराद गाज्रि मावदों एनिथिं एमजेआ। दा बे केस होनाया, बे केसआनो नोंखौ सास्ति होगोन आरोखि ना। नोङो जेल जानांगोन एनिथिं एमजे। जोंनि बालाझार गामिनि रायजो राजाफोर आरो बिदा फंबायफोर, बै एनिथिं एमजे आरो स्टारलिं नार्जारि बिसोरखौ नेनानै थादो। बिसोर आयेन बायदियै साजाखौ मोननांगौ आरोखि ना। नोंथांमोनाबो नेनानै था। रायलायनायनि गेजेरजों बा मानसिफोरखौ मोनोब्ला मोजां साजा होनांगौआ नोंथांमोननि दायथ' आरोखि ना। मानो होननानै बुङोबा, बिसोरखौ साजा होनांगोन। साजा होआबा बिसोरखौ ओरैनो हंगार जाया आरोखि ना। नङाब्ला जोंनि बर' समाजाव, जोंनि बर' हारियावहाय आरोखि ना, गोबां गुबुंले फैगोन आरोखि। बे जाथाया गनायजाथाव नङा। आरो बिसोरखौ बेबायदिनो ओरैनो हंगारोबा आरो जोंनि उनफिरिया गाज्रिसिन जालांगोन आरोखि। बेनि थाखायनो बिसोरखौ साजा होनांगौ नोंथांमोनानो। ओमफ्राय मोजाङै साजा हो आरोखि ना, ओरैनो हंगारनो नाङा। ओरैनो हंगारोबा खिन्थु उननि माबायावहाय सोलोंलांबावगोन आरोखि नोंथांमोननि न'खरनि, गुबुन न'खरनि बे जाथायानो जालांबावगोन। मानो होननानै बुङोबा, हिन्जाव दंखायो, सिख्ला मानसि ना, सिख्ला मानसि गुबुन सेंग्राखौ लानो हायो, हिन्जाव गोनां मानसि गुबुनखौ लानो हाया आरोखि दै लोगोफोर। बेनि थाखायनो एनिथिं एमजे इउटुबार ओमफ्राय स्टारलिं नार्जारि बालाझार गामिनि आरोखि ना, साजाखौ मोननांगौ, साजाखौ होनांगोन आरोखि। बिसोरखौ ओरैनो हंगारनो नाङा। आं दा बेखौ खावलायबाय मानगोनां रायजो राजाफोर। दा आङो बारा गोलावखौ बुंला, एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन भिडिअखौ। बयनिसिमबो गोजोनथोंसै। बाय बाय। उननि आपल'डआव लोगो मोनफिनसिगोन। थेंक इउ।